Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो खेबसेबो बरायहरलायबाय लोगोफोर माबोरै दं लोगोफोर आसा खालाम बयबो मोजां दङ होननानै लोगोफोर आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा बाहेरायाव बिराद दावराव आरोना बेकग्राउन्डआव मिसिननि दावराव खोनागासिनो आरोना लोगोफोर मानो होनबा जोंहा नै खिरखि होथ'वाखैमोन नालाय बेनिनो खामानि सोलिगासिनो आरोना लोगोफोर बेवहाय मिस्ट्रिमोन खामानि मावगासिनो खामानि बिराद बिजि लोगोफोर आं भिडिअ खालामनो टाइमखौनो मोना मिस्ट्रिफोरजों थानानै आरो लोगोसेनो दिनैहाय गयबो हानदों लोगोफोर जोंहा बारियाव ओमफ्राय मिस्ट्रिफ्राबो सानै गयफ्रा हानग्राफ्राबो हाजिराबो दङ खनग्राबो आरो हानग्राबो लोगोफोर ओंखायनो भिडिअ खालामथ'नो मोनथ'वाखैमोन लोगोफोर आङो कन्टिनिउ भिडिअ होनो मोनाखै गाज्रिदामोन लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैहाय नै न'नि खामानि बेस्थ'बाबो नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै एसे टाइम बरनानै भिडिअ खालामलाबाय आरोना लोगोफोर आसा खालामनाय थाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानैहा लोगोफोर आं नोंथांमोननो देखायनोसै दे जोंहा माबायदि हाल साल जानानै दङ सिथ्ला गंसे न' गंसे आरोना लोगोफोर नायलांनो थादो नोंथांमोना आं एसे देखायहरनोसै आरोना नोंथांमोननोबो बिराद गालाय गुजानजोबाखै नै न'नि खामानिखौ बिराद बेखौ मावबा बे थालाङो बिदि जागासिनो आरोना लोगोफोर आंहाय देखायखोमाहरनोसै लोगोफोर आं खिरखिथिंहाय भिडिअ खालामहरखोमानोसै नोंथांमोननो लाजियो बिसोरो माने गामिनिनो बेवाइमोन आरोना खामानिफोर गेलेदों माखासेफोर खामानि मावदों आरो लोगोफोर बारियावहाय गय हानगासिनो आरोना लोगोफोर बिराद खामानि आं गय हाननायखौ नोंथांमोननो देखायनोसै आरोना लोगोफोर बिराद मेंब्रां-मेंथाङैनो दङ आङो दाबो अबाव दुगैनो अबाव देलायनो जादों आरोना बेखौ मावबा बे थालाङो खामानिजोंनो लोगोसे नै आं बारियावहाय थाङो गयखौ बेसेबां हानखो नायनो आं लोगोफोर मा बानायदों नोंसोरो बेखौ बहरदोंमोन मानसिखौ मा बानायदों दे मा नाम नोंनि नामा ओमफ्राय नोंनालाय बिसोरबो मिस्ट्रि मावदों नै लोगोफोर ओइ बेयाव सोर थागोन नैबे ए बेनि नामालाय मा नाम रिसना फुरा गालाय गुजाय जानानै दं नै खामानिफ्रा नै दंफां रोगाग्रा नै हानगासिनो लोगोफोर गयावहाय एसेबां मोनबाय आरो जोंहानि नङा बागाना थेवबो जोंहा लादों आरोना बायनानैहा बोरै बेसे बुरजा मोनखो गय हानग्राफ्रा केने नै बस्ता हमबाय लोगोफोर नै बागान बिबार दंनो बिरादनो बारियावहाय बेसेबां मोनथावथाव लोगोफोर खोन्थाहरदो कमेन्टआवहाय नै हाजिराफोरबो दङ आरो नै बिजावजालिफोर ओमफ्राय नैबे फिसौ आबै जायो जों फिसौजो जायो ओमफ्राय नै गय नांगौबा लोगोफोर लांफैदो जों आंनि गदाय बियो आंनि बिहार मेंग्रांखा नामा जोङो ना दुगैनाय गैया मानाय गैयाखा मावख्रुमनानै जाग्राखाना ओइ बिजावजालिफोर फैदो गय हाननायनि सावरि फैदो हानजोब्बाय ना हानजोबाखै जाखो बेफोर दंबावो हाननो गोनां गय खनग्राफ्रा मेरलाथार बिजावजालिफोर मा खालामनो आरो ओरैनो थास्लायस्लाय आरोना लोगोफोर खनदों बिदिनो साहा लोंनो मेथाइ जानो मोनगोन नालाय मावनांगौ बिदिनो ओइ मा नोंलाय हो थिखा गायदे दे नै गय बारिया लोगोफोर बेसेबां मोनथावथाव खोन्थाहरदो लोगोफोर बैसागुनि दख'ना लायना दोनखानोसै लोगोफोर बे गय फाननायजों बैसागुनि दख'ना दङ खनगासिनो नायलाय बिमाबो फिसाबो फुरा मेंब्रांजोब
गोदान गायदेरबावबाय लोगोफोर नै आरो दंबावो देरबावनांगौ दङ ओइ दलथा ओरैजाय औवा दंजोबोमोन बिजाव जालिमोन नोंसोर दानजोब्बाय मेरला गोदान गोदान गायदेरबावदों लोगोफोर जोंहा ओमफ्राय आरो बेथ' न' खाथिनि माबा लानाय जाहैबाय नालाय बागान बायस'नानै लानाय जाहैबाय ओमफ्राय आरोहाय न'निखौ हानबावाखै लोगोफोर न'निखौ दिनै हानगोन ना हानलाथाय बेयावनो हानखांजोबाखै मेरला दंबावो बाहायनो सानसे जाखासिगोनदां आरोना ओरैजाय लामायावबो दङ लोगोफोर लामाथिंथ' हानाखैनो सिथ्ला लामा ओरै दंजोबो आरोना न'निखौ हानथ'वाखै दिनैहाय हाननाय नंलानो न'निखौहाय दे सारायखौ हेलमेट नै नानि दं नै सासे হয় दे दादा ना नै सासेया बाल्थिंखौ हेलमेट हमबाय लोगोफोर सान्दुं खामदोंनो बेनाव ধূপগুড়ির মিটিং আছে নিবা হে মাত্র 100 টাকা দিবা স্যার এরকম 100 টাকা নদীত যাম আৰু এলা গাউদিবা नै लोगोफोर जों थारुङाव दुगैहैनो नागिरबाय नै दुगाखौ लाबोबाय दुगैया गोबावथारसिमोन आरोना बेखौबो थुखैखानोसै लोगोफोर थाबायलांनो बाबाय माने गारिजों थांसै जोङो नै गारि लाजोबबाय जि जोम दुगा नों दुगैगोन ना सना ना जोंना दुगाया नै दुगा सना जि आराम थायो नाय बियो लोगोफोर गिदों बियो दा दुगैबाबो गिगोन बियो फैदा थांसै जोंहा दुगाया गोजांबायनो थांबाय थानोसै लोगोफोर दुगैनोसै साहा पानि होखांबाय मिस्ट्रिफोरनोबो हाजिराफोरनोबो होबाय ओमफ्राय दा एसे टाइम मोनबाय आरोना दुगैहैनोसैलाय जोङो गारिजों थांनानै एसे गोजान जायो दैया ओमफ्राय माने सैमाखौबो लाबोफादो सैमा अरगोन बोरैबा सैमाखौबो लाबोफादो नै नानिबो दुगाबो नै जि आराम थाखाबाय दुगाया दुगा दुगैनोसै सना नों दुगैनोसै जोंहा ना दुगा ना दुगैनोसै थारुङाव दुगैनोसै ना सना मानसि दुगैनो थांसै फैदो माबार फैदो गिदों दुगा गिदों नों हेल' गाइस हेल' गाइस केमेरा खेबबा दाय जायो बियो गावखौ खेबबा हेल' गाइस हेल' लोगोफोर जोंहा दुगैनो थांसै दुगैनो थांसै जोंहा ना लोगोफोर जोंहा दुगाया बामदायसै लोगोफोर ओमफ्राय आजादिथार ओमफ्राय मामिया माबादों दुगाखौ बामदों थुखैहैसै दुगायाबो दुगैनो लुगैथारदों होनो गिदै थारुं गोदाय मोना बे ओमफ्राय सिमाबो जाजोबो बाम जादोंसो नै ओमफ्राय माबायावबो बेल गानजादों गोदोनायाव बेल गानहोजादों ओमफ्राय दा दुगैनो थांसै ओमफ्राय साफोन फुगोन दा ओमफ्राय थारुं मोनसैबो नै लोगोफोर जायगाया मामिनि मोखाङा जाबाय नै लोगोफोर दुगैबाय दुगाया दुगैयो गुसुबाबो ओमफ्राय दलद थाबावदोंसो दलद थानानैसो होबावदों मोजां गथ' ओमफ्राय गुसुबाबो दुगैयो देलायो क्रिम आरि फुनो नामा जाबाय नायबाय थादो फैगासिनो दं गोथाव लांदों आरोना ओमफ्राय थांनो नागिरबाय ओमफ्राय बाब्राबो थाबाय बेदर लांफैदोंमोन लोगोफोर जोङो ओमफ्राय दाहाय न'आव थांगासिनो आरोना नै बेदराहाय जेबो लांफैनांगौ गैयामोन खालि बेदरल' ओमफ्राय मेगि लाबाय आङो लोगोफोर बोरायखौहाय फैफिनदोंमोन बोराया फैलानायखायनो आङो खारबोब्रबनांबाय आरोना बोराया बेदर जानो लुगैदोंनो आलुजों संनोसै लोगोफोर बेखौ जों थांबाय थानोसै लोगोफोर आरो लोगोसेनो आङो दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबखानोसै लोगोफोर भिडिअ खालामबाय थाला नोंथांमोनहा नुखाबाय न'आव मानसिफोरबो दङ खामानियाव सोलिगासिनो होननानै
नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानोसै दे बाय बाय